गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं दा साननैसो भिडिअ लाबोथाराखै आङो माने मबाइला एसे गाज्रि जाना दं आंना बेखायनो माने आं भिडिअखौ लाबोथाराखै आरो मा होनो मबाइला गाज्रि जाना दं एसे टिभि जाना दं दायो आं नोंथांमोननो एसे माने दावदै देखायनो नागिरदों एसे भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक मारिबानो जाबाय दावदै देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दावदैखौ जों माबायदि दावदै दोनो माबायदि जाबनानै दोनो आरामनो दायो माने इसियाव दं एसे दावराव खोनादों जानो हागौ आरो ना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक मारिदो कमेन्ट मारिदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आं दायो माने नोंथांमोननो दावदै देखायगासिनो दं आरो ना नायलांदो भिडिअखौ दायो माने दावदैखौ बेफोरबायदि दोननाय जायो आरो नै दावदै आरो ना बेफोर गासिबो बे जाहैबाय इसि रुम बेफोर जाहैबाय आरो ना दावदै एकदम बे दैसेयाव दावदैया माबा 40 थाखा खरि लायो बेयो जानाय दावदै नङा बे माने जानाय फाननाय नङा माने दाउ फिसानि बे बयलार फिसानि आरो दैसेयाव 40 थाखा 50 थाखा खरि थाङो बेयो दैसेयाव होमबा बे ट्रेस मोनसेयाव 30 ता थायो 30 ता दावदै थायो होमबा सानजाबदो बेसेबां जायो दैसेयाव 40 थाखा खरि 1 2 3 4 5 6 7 बक्स 7 ट्रेस दं बेयाव हमना ला दैसेयाव 30 थाखा खरि हमबाबो बहुत दाम जायो ओरैबायदि दाम जायो आरोना फिसायाव बयलार फिसानि बियो दंबावो नै ओमफ्राय गाहायाव दायो माने बारा दैथ'वाखै दाउआ एसे खम दैफ्राव दोनगोन माने लासैनो